नैबे जरासेयानो नै हिनजाव सिखाव नै मालायनि न'खर बरबाद खालामग्रा नै हिनजावा बेनो हौवाया बेनो। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोना टाइटेल थाम्बनेलाव नुखादों सासे हिनजावखौ सानै हौवा। दा बोरै आं भिडिअ बुंनो लाजिनाय मोनबाय बा खिथानो लाजिनाय मोनबाय, बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां। बे जाथायखौ बुजिनो थाखायबा भिडिअखौ जोबजासे नायथारनांगोन, ओमफ्राय कमेन्ट खालामनांगोन। ओरैबायदि लाजिनांथाव, दा जोंहा बर'खौबो बुंजायो, दा सोरबा गुबुन हारिखौबो बुंजायो, अब्लाबो जोंनि बर'आ जों बुंनाया गाहाम। मानो होनब्ला जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर आरो जोंनि हाबा जानाय सानैसो गथ' गोनां आदै मादैमोन, जेरै नोंथांमोना रसमाखौबो सिनायखायो जानांगौ, साननैसो नै दाख्लैबावसो भाइरेल जाना थांनाया। गथ' गथाय थासान्दियावबो बेफोरखौ बिमा होनना बुङा। जाय बिमाया गावनि गथ'खौ गारनानै गुबुनजों खारो, बेफोरो रावनिबो माबा जानो हाया, रावनिबो बिमा जानो हाया, रावनिबो गथ'नि बिमा बा गथ'नि थैनि बिमा जानो हाया। ओरैबायदि लाजिनांथाव, रसमाल' नङा गोबां मानसि दोङो। माने हाबाखौ मानो जायो बिसोरो? संसारखौ जानो जुदि बेले बेजे मोनोब्ला, संसार जानो रोङाब्ला हाबाखौ मानो जायो? सासे गथ' जाखांनानै जे गुबुनजों खारो, बेंगलराव खारो, गुवाहाटियाव खारो, हमजालाबायो, लाजिनाय गैयासै? गाव लाजि लाजि गथ'खौ लाजियासै? बे गथ'खौ बोरै इयुनाव लांगोन, बोरै फेदेरगोन? ना नोंसोर जेरैबायदि देखायदोंना, आं जाय मानसिया बेफोरबायदि जादों बेखौसो बुंदों लोगोफोर, गाज्रि मोननाङा। बेफोरबायदि देखायदोंना, अब्ला गथ'फोरखौबो नोंसोरनि बायदिसो सोलोंनो थाखाय जोनोम होयो नामा गथ'फोरखौ? लासिं बासिंनो नायग्रोना लालाय। हौवाफोरखौबो आं रायनो गोसो जायो, हिनजावफोरखौबो रायनो गोसो जायो। एकदम सेम, हिनजावाल' गोरोन्थि नङा, हौवाफोराबो गोरोन्थि दोङो। नायग्रोना ला। दा बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो, भिडिअखौ शेयार खालाम आरो लाइक कमेन्ट खालामनो दाबाव। कमेन्ट खालामना हरथार नोंथांमोना। दे, बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय भिडिअखौ नायगासिनो आरो नोंसोरनि गामिखौ खोन्थाहरबानो जाबाय। नायना ला। हिनजाव सिखाव हमजादो गामियाव नै मिटिं जागासिनो। हिनजावा बेनो, हौवाया नैबे सासे नै सानैबो। हिनजावा नै बेनो, हौवाया सानैनि। हाथाव धुलो গৈছিলে এতিয়া চিন নাপাং কৈছিলে, এতিয়া কিয় এতিয়া চিন নাপাং কিয় কৈছিলে? এতিয়া ইয়ে লোকে কলি মই চিন নাপাং কলি কি কৰে? কথা পাতো আৰু ৰাতি ৰাতি অহা যোৱা কেনেকৈ হাতত ধৰি কেলে টানিছিলে? যোগাই কি চুপচাপ থাকিলে আজি? বদমাছ বে, বদমাছ বিনি থাকে না, বুজাটো নুগুনা। आं दाय खामानि मावबा दोनै मानो फैनो दरखारमोन आङो? मानो टिफिननिफ्राय फैनो दरखारमोन? नों एक नम्बर हारामि, मानो स्कुटि नोंनिफ्राय लाना फैदो रायजोआ? रायलायनो এই ক্ষেত্রে কৈছে যে মোক হাতত ধৰি টানিছে বুলি। এতিয়া তুমি এজন তিৰোতা সন্ধিয়া কালত কেলে হাতত ধৰি টানিছে?
না নিজে বিবাহ কৰি মই লৈ যাম বুলি টানিছিলে না কি বুলি টানিছিলে হৈ বুলি কি बेनो ओइ मानसि दैखो आखामना बोग्रा इयो गेरमानটো কৈছে हात धरि ताना इयो হয় मानसि दैखो गोबो जाबाय गेरमानটো কৈছে হৈ बुंनो ना बुजागोन र आरो এটা কথা আছে ৰ দেই গাইस बदमास इसोर एक नम्बर बदमास মানুহ কেনেকা মাৰি মাৰি কিবা কৰিব নালাগে ইমান নাই খুদি ভালকে খুদিটো আছো আৰু কইলো ভালকে কইলো হয় যদি হয় নহয় যদি নহয় ইহে কইলো নাই সিধা সাদা বুং ই মাইকি কয় আছে মাইকি হয় বুলি কয় আছে ই কইলো নাই ই কব লাগিব ओइ बुं ना दोखो होगोन दानो बुं बदमास ना नोंसोर नार्सारिनि मानसिया सब बदमास नंगौ नंगौ হয় बोले এই যদি দুটিয়া মানুহ কটা কটা হাজার করবে হয় बोले এতিয়া সা তাৰ মোটা আছে পোৱালি আছে नंगौ শুনিব নালাগে নাফাম এইডালে মাছ জাল কালি দিনটো বিচাৰা পাইছে কালি আহিব नैबे जरासेयानो नै हिनजाव सिखाव नै मालायनि न'खर बरबाद खालामग्रा नै हिनजाव बेनो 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 हौवाया बेनो स' नोंथांमोना नुखाबाय दा मा बुंनो गोसो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आंथ' रायनोबो गोसो दा आङो जेबो बुंला नोंथांमोननि सेराव बेखौनो बुं नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहरब्लानो जाबाय आरोना मा बुंबावगोन दा सोरबा हिनजाव सिखाव थायो सोरबा माल माथा सिखाव थायो दुनियावबो ओरैबायदि मानसि दङ माने साननैसो नै दाख्लैबावसो भाइरेल जाना थांनाया गथ' गथाय थासान्दियावबो बेफोरखौ बिमा होनना बुङा जाय बिमाया गावनि गथ'खौ गारनानै गुबुनजों खारो बेफोरो रावनिबो माबा जानो हाया रावनिबो बिमा जानो हाया रावनिबो गथ'नि बिमा बा गथ'नि थैनि बिमा जानो हाया ओरैबायदि लाजिनांथाव रसमाल' नङा गोबां मानसि दोङो माने हाबाखौ मानो जायो बिसोरो संसारखौ जानो जुदि बेले बेजे मोनोब्ला संसार जानो रोङाब्ला हाबाखौ मानो जायो सासे गथ' जाखांनानै जे गुबुनजों खारो बेंगलराव खारो गुवाहाटियाव खारो हमजालाबायो लाजिनाय गैयासै गाव लाजि लाजि गथ'खौ लाजियासै बे गथ'खौ बोरै इयुनाव लांगोन बोरै फेदेरगोन ना नोंसोर जेरैबायदि देखायदोंना आं जाय मानसि बेफोरबायदि जादों बेखौसो बुंदों लोगोफोर गाज्रि मोननाङा बेफोरबायदि देखायदोंना अब्ला गथ'फोरखौबो नोंसोरनि बायदिसो सोलोंनो थाखाय जोनोम होयो नामा गथ'फोरखौ